खुलुमका जत लोग सबना जों दिनाव जिनि देब्लासा कक्टमा थंनाय किसिसा जरानि बागैनाय जों गथुमलायनो नांखा पालखे कक्सालायनो मिसिंदै आंगासो कक्नो yang गरबो साना थांगला मेन टपिकनि फारसे जों थांलायनो तानि बागै जों दिनाव गथुमलायखो हामबाले जों 2021 एबा 2021 नि सिनि पुलिया एदिसि हाबां तिब्रामथा हाबां खलायफ्रो आपुलनि सिमिना जों जिनि तिब्रासा कक्टमा थंनाय दंबो कायसा कक बर मेडिया फ्राम दिनै संजा जाखा पेबा फाउन्डार आपनि सिखमनाय संजाय दंलासिया पेबा जों एदोंमान हिंके 2021 नि सिमिनार एदोंलायखा ओमफ्राय एदोंमान इयागल जों अबा इखना सामरो तांलायखा बिसिङाव जों सिनि जत कक्टमा थंनाय जों पालबाक्सा सामुं तांलायखा तांलायफ्रोनि बिसिङाव कोनफोरबा गाहाम बायना तांलाया कोनफोरबा किसे मिसा फेलाय मुंरो केबे मुंरो नजागो तेबो कत केबे मुं सं नजागो नांका बिसिङाव के जों गोबां मा सानरोमै अक बर मेडिया फ्रामनि बिसिङाव जों सामुं खाय दंमानि जों गोबां मा केबे मुं नजागो थांका द्रब मुंसा मानान फासिं रग थांका बेबो जों सेबसाबबायना कक सानानै सुजुबबायना अ बाहायराव बुंनाय दंखा दिनाव कक बर मेडिया फ्रामो आइन बागिनाय आं खरक जाया अ फ्रामनि जत हाउस ओनर ब्लेकना बखा बायनाय जा खामनाय जा तामके जों दिनै फ्रामनि बिसिङै सिना लुकनानै थांका जों आवनि केबन थानि कोन सुबा सुमायना सामुताना थांगानाय रगबो अबा केन जों बिसाया बिसिङै थांगा अबा हायमा दंमो जों कक्साबे पाना खयना थांगांके पालबाक्सा खयना थांगांके मानफोर मेम्बार हाउसनि मेम्बार थांमायनो लिबान फेबा आरो बिसिङाव प्रेसिडेन्ट नि दङ सेक्रेटारि नि दङ बरनो जों कोन उराम जरा मायनो थांगो जों मिटिं खालाय थानाय रगबो अबा हायरो ओंका बर न जों हामिया माजरा बेया तमके जों सिन मथानि सामुनो सखलायना थाङो मथानि सामुङो उराम बरनो जों खसाजाते कलायो बंनि कक बंनि मुंरो तमके बरसि हाउसनि एबा मथानि सामुं तांनाय तांखामरबा ओंगाय साल किसा सगां जों बाहाय मान थायो कतन केबे मुं सुमुं जाति थांगा बिसिङो जों आबुनि सिन बखाना मते जों अंलिया जों सिन मान थायो जों किखलि मानलिया हाइन बागिना जों तिनि कक्साबे मुं जों अ फुराम तंलायलिया वइनाय फायदि जों अरन जत नफलाय जुवाना जत आपनि बिसिङो जत एग्रिं लायखा बतला निं लायखा नफरा निं लायखा बंनि को बन मेडिया फुराम तो आबो तंगै मानो आबनो जों सबायना थांया तेबा जों खरसा खरबनै जों गारनि या आदिसिनाय जों फटलायसिनाय साबो आंबो मुं साखलायनाय बेबा सकल बैसाय खोनारावनो याबो सिनि मेडम आं अनलि बबो चेनेल पुतुलखा आंबो सिनि मुं साखलायवन दाबो बेबादि सुंगरो मानखा कायसिद हाउस एबाखै 16 बांला बेंके 16 अ 16 ता हाउस पुतुलखा पुयावनो नकजारि मानखा जों एक नम्बर दङ डेली कक्टुन 2 नम्बर दङ टिभि 3 नम्बर दङ सारां जाति 4 नम्बर दङ याखराय टिभि 5 नम्बर दङ चुमुय टिभि 6 नम्बर दङ खरांनि आनि 7 नम्बर दङ कक 24 घन्टा 8 नम्बर दङ टिएमबि थानसम थांनाय बदल 9 नम्बर दङ दखानि कक 10 नम्बर दङ चिनि कक टिभि 11 नम्बर दङ नर्थ इस्ट कक बर 12 नम्बर दङ नवबार टिभि 13 नम्बर दङ गोथार आवाय 14 नम्बर दङ लाइबुमा टिभि अंगा 15 नम्बर हमके आरो बिसुङाव सामुं खालायनाय एजुकेटिभ बडियाव दङ फरासा बुखकजों बिनि मुंखा बिना देब्रमा बो बेलायखानो आबुनि सिना को बर मेडिया फुरानि सामुङाव बेलायखानो जाजा गियानका हाइन बादिनाय बो नखनानि नागातिनि अंगा 16 नम्बर तिब्रासा टाइम्स नाव अबंखा आकाश देब्रमानि अ खरक चिदक तिनि नखना नांखा को बर मेडिया फुरानि नै जों कनो गोबां खे सालायनानै थांगला लोगोर हारिसों मेन
जों सिनि जों जानो तामो दं जों आरो सुग्रबै जों खोनालायनो सिनि मेडाम नि खक्तिखे आं कोने मेडाम सुग्रबै फुल डिटेल्स नों लोगोमा साइ खोना दिसन तार दिने ओ खरस इतो खावस ताने ओ बरक मेडिया फ्राम या खारै दिने बरक लेबना नाखा हामबाय खुरुंगा कक्तमा नाय तंनाय खायनि लुकुरमो हास्तिनि लुकुरमो न साइमनो जोंरो जतो कक्तमा थुनायरो ते कक्तमा फुलुनायरो कक्तमा फुलुक थानिबो कक्तमा थुम थानिबो गोबां जुजाल फायो आमनो लुकुरबो साइमनो जों निजिबा थांगमान फियाबा अ सामंताना थांदानिबो संथे साबलमनां आ साबलम ना थांदानिबो न 2021 BC तिप्रामो था हाबलमो खामानि हियाबो अल त्रिपुरा गभर्नमेन्ट मिडिया फ्रम नंगै कैसा फर्म खाजाका जों जत अफरामनि असाक्तिनि साकलम संतमानि आसक्सा तिनि असाकलमनि अंखलनि बागै जों कमार्स आब्लायमानि एबा दिशन मानामानि रिजन ओंखा सिनि बिसिंबो किसा केसेकेरे आ केसेकेरे रांनि बिसिंति सिनिया सामहुनि बिसिंतिबो नुजाखा 2021 बिसिनि सिनि फराम खाजामानि तिनि सिक जरा फराम अनरेजिस्टार्ड मीन्स रेजिस्टार्ड इयाखुन आपनि बिसिंगो गोबां मा फरामनि मेम्बारशिप माने बे गोबां फर्म रिजा केबस मेम्बारशिप उरैनाया अ फर्मनि प्रेसिडेन्ट ओंखा कक्टरिपानि चीफ एडिटर समित ब्रह्मा सेक्रेटारि सलेन कलय आगे कक्टरिपानि स्टाफ दंमानि इनके भाइस प्रेसिडेन्ट आं बायथां कसन्तेति प्रसाद संसतिनि इनके एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिरादे ब्रह्मा ए ओम दंमानि इनके ट्रेजरार ओंखा सुजित त्रिपुरा अब हाइकेनो ते कमन गोटा खुफां सं दं पर एग्जीक्यूटिव बॉडी ते और तो कमानो जे बोर्ड मेंबर्स तो मेमनि अजगनि इनके संतिनि अजगा मीडिया बसंग मा फेमिली बा खोक मा खेमनि रिजन ओंखा 2021 नि सिमि तिनि सिक जरा सं मीडिया फ्रम नि साकलमो तंखनो मीडिया फ्रम नि बकति सं मोसा सेपसा माया आ सेपसेप माया तांनि माया आमो उनिमानो उनतन तो बिसिं केसेकेरे ओंना खिमिसा बिसिंतिबो फ्रमनि मुगै लगो प्रोजेक्ट नामजाखा फान्ड कालेक्ट खालायजाखा फियाबा आ फान्ड आ प्रोजेक्ट मीडिया फ्रमनि गुबुन एग्जीक्यूटिव बॉडी ताइ मेंबर्स रनि खुजबो आनोबा बुया बा साइमेया हम हायरबो गे काहे साकलम दंखागे साकलमना नांगौ फे साकलम माया रंगि खरकसासो मीडिया पर्सन बुजाखा तगजाखा बा मोसासो जोंजालो खाय दंखागे थांनि physically थांनि जोबा तो माय माया physically थांनि मायनि का मायनि बिसिंतै रांनि उपर संसुबाय माया माने गोबां 2021 सिमे तिनेसे जरा जों गोबां फेलर मुखा मथानि सामगो बा फरामनि सामगो इनके दाबो जों रियाखा नामनि एकदम मेन रिजन के रिसेंटली इलेक्शन 2023 विधानसभा चुनाव ओ इलेक्शननो किसा फंड कलेक्ट खालायजाका इंगे मानो डिफरेंट पॉलिटिकल पार्टी मथानि मानो मानो बट जेसे सिनी सान आमांते हिंगे कैसे टोटल पॉलिटिकल पार्टी नि थानिबो कैसे फंड नाजाखा मीडिया फ्रम नि मुंगै आ फंड मीडिया फ्रम नि एग्जीक्यूटिव बॉडी बो साइमेया मेंबर्स रबो साइमेया बट जेफ्रो साइमन का खम रेस खालाक्या खम तिसालाक्या जेरांना हनाय बगोशिलिया आ गोशिया थानिबो मथानि एग्जीक्यूटिव बॉडी मथानि मेंबर्स र बार-बार मा सांलाक्या मा कइलेख्या हाइपर बसलिमाया आम मीडिया फ्रम नि रांहलै आपनि बागै वासिया वानिया दुतिंबा न बिचारो उंखा हाइपर बसलिमाया पाइथागो कासे कतर बिचारनि बिसिंगै गसलिमानखा मानना या गलबा थानिबो हाइन हाइ केसे केरे गोबां मा चैनल दंगो सब्सक्राइबर गोबां मा रिपोर्टर दंगो गोबां मा मेंबर दंगो गोबां मा एग्जीक्यूटिव बॉडी दंगो पर एक्टिव सामतांगो पेबा आ फंड डिस्ट्रीब्यूट खाइ थानिबो पॉजिटिव इक्वालिटी नुलिया जेमा तमनि बाक्समानिया जेमा तमनि लक्ष्य माखा रंनि फुरमनि फादरनि बरमखौ बरजाखा फुरमनि बिसिनि बरखौ नरजाखा ए ओबाय गोबां मा कमनि बिसिंते खाकोले मं बाखा नुजाखा ओबाय जरा खायसो बायदिया मीडिया फुरमनि कनि कथां ग्रुप दं WhatsApp ग्रुप एग्जीक्यूटिव ग्रुप दं उनार ग्रुप दं प्रिपरेटरी कमिटी ग्रुप दं आजगाव गुबुन एडमिट न काले तेके को साइमिया खलाय जन स्टॉक करबाख्या माने केबो गाहाम हामिया सानन मतो स्कोप सुरजा गैया मीटिंग जोंखा प्रेसिडेंट सेक्रेटारि ताइ फाउंडर नरा फाउंडर साबनो खुजायमान फाउंडर ओंखा सिनि ताबुनि जितु एडिसननि इएम कमल कलय इनके ब सिनि मीडिया फ्रम नि बखरसा मेंबर ओंखा बर फाउंडर
इंगे प्रेसिडेंट हिंगे शमिता बर्मा सेक्रेटरी हिंगे शोलेन कोला इंगे बोंग साकलम तो सामरो उन तंगै माने but this time je furo fan kale khajal mane ya gola distributor thaithane bosong president secretary office bear ba founder specifically positive action mania जों मीटिंग लिंखा जों एग्जीक्यूटिव बॉडी रो मेंबर रो कोर्स थाने ने बाकी जों बार-बार रिक्वेस्ट रो खलेकिया बट आ रिक्वेस्ट एक्सेप्ट ओनलिया इनफैक्ट जों ग्रुप को सामान्य बिसिंते को ग्रुप जों ते कोर्स हेमिया खलाये प्रिपरेटरी कमिटी उनर ग्रुप एग्जीक्यूटिव बॉडी रो जों कोर्स हेमिया खलजाका सो का हम को साइब मारिया इंगे जों मीटिंग खबो जों मीटिंग मा खलिया बरो को मा सालिया इंगे ओन गोबां मा बिसिंग केसे केन ओलाखिया आरो बिसिङाव खाताले नंतमाने बिसिंतै जों एग्जीक्यूटिव बॉडी दाय मेंबर गजे जों चेनेल मुं खुरजा गासिनि ताखु खुकन चेनेल मुं खुरकनो अबल खातरो दङ दिनै मासा फाइलिया अबल खातरो दङ बर याकार बायखा मीडिया फ्रम नो मीडिया फ्रम सबाने निसिनि कुन इंटेंशन करे तंथ खालेथु बाट अमा हायनि बिसिं माथाने बिसिं अमा हाय केसे केरे नङा के गुरुसाव माखामासिले सामतामाने बिले ताफुखा आबो बागै जों अंखारनो बागै डिसिजन मानलाखा इंगे जों दाबो ताइसे गथना सानाखलायो रिसेंटली कोर्ट माथुनाय सिने सुशीला देबरमा ब इलेक्शन पर्पस थेमलाबो बाय चक्र जाखा जों मीडिया एज मीडिया फ्रम ने इंगे जों फिजिकली थांनो बुना जबाय मानिया रांरि तो उनि कक्सिको फिजिकली स्पेस जों थांनो जबाय मानिया इंगे जों मीडिया फ्रम दां बाय खाखाबा मीडिया रंनि कोर्ट माथुनाय रंनि गाहाम हामेन जराव सामो बासानानि बनि जाया हामेरनो जों जुबानानि गवर्नमेंट मखलि मते हुइमे अपन गवर्नमेंट खासमा जों मखाना जों खासमा रनानि बरा प्रोटेक्शन ने आम बास खासमा मिले but 2021 नि सिमि दिनेसो 2023 जरा जों आ पॉजिटिव एक्शन जों सिम मथानि बिनि फरम बिसिनि जों खलायमा लिया ओंगि मा एग्जीक्यूटिव बॉडी रो फेलर उना ओंगि मा मेंबर्स रो फेलर उना but मथाना करि तंनाय ने फरम ना करि तंनाय प्रेसिडेंट सेक्रेटरी जे फाउंडर्स बरनि बिसित जों पॉजिटिव एक्शन माया जों सपोर्ट माया जों कोर्सने स्कूल बजायया ओम हायजाराव जों भागे गोरों साखा सामतामासिनाबा ए आबन बागै जों माजा लायखा जों दिनैसिमि मीडिया फ्रम याखरखा नागार मासानो जों नर हनैमानो रामपुशनि बागै याखालाय हुनाय रामपुशा कटरिया थामसा तै खाकसामो गथालायमो खरसते खरसनो बुजिलायमो आमो कटर इशु तो नुखं खागांगे नुखंनि पिलार बरामा नांगौ इंगे जे नुखंगो पिलार स राबलिया सागाव नं काइपस बिल्डिं थांनाय मानसा आरो को खायता काइपस नं तालाति सानाय मथानि मेंबर्स रो मथानि एग्जीक्यूटिव बॉडी रो को साइज माया ओ मथाव ओ एसोसिएशन अफ फॉरम जों अम फॉरम भागे बसना आगुतरां थानाय मियाबा बागै जों मावा सुका जों दंनि मालिकलाखा सिं मा खलासिनाय हने जों पमा साबाखिया दिनै अर जे दंनाय रो ननु दं खेना टेप दङ मुता फाइबेलिया आसमो जायसो दंखा नागादि कक्तमानि सामो संखाय थानाय जों याकरिया नर बुसखाना सालो जिनि चेनेल नु बिसिंतै अर जे दंङा चेनेल बिसिं तिब्रा हासिने ज नाव दंने कक्तमा संफुनो दंनाय कक्तमा थुनानि कक्तमा फुमानि जों जया आसमो